पसिस कौटिमोन नामा ना बेसेबांमोन 5 crore 5 कौटिया बेसेबां नुखांबाय 5 कौटिया माबायदि नुबाय देखिसना नाय 5 कौटिखौ नुवाखै बयबो देखानाय 5 कौटि थकादि बे सिलागां बसुमतारी मिनि स्टेडियाम हरो একটা কি ফুটবল গ্ৰাউণ্ডত স্টেডিয়াম একটা হৰো এইটো টিপকায়ত বনাব ইয়াৰ পিছত গুৰুদেৱ কালীচৰণ ব্ৰহ্মৰ নামত ডাঙৰ এটা অডিটৰিয়াম হল এসি মানে गरम बोथोराव थान्दा मोनगोनब्रा मिथिबाय गरम बोथोराव बेहाय मिटिं खालामनो मोजां थान्दा आरामसे आरो गोजां बोथोरावबो गुदुं आराम मिथिबाय बेबादि न' जागोन नागिर थारमाने 2500 केपासिटि 2500 मानसिया मिटिं खालामनो हानाय गुरुदेव कालीचरण ब्रह्मनि नामाव न' गिदिर लुसिगोन बेयो जाहैबाय माने गोजां बोथोराव गरम मोनग्रा गोलोम बोथोराव गुसु मोनग्रा मोजांबो खोन्थानो आरो आंहा बिदि बुंनांगोन नोंसोरथ' जानागुरु सब मिथिजोबगौ खोन्थाया खिन्थु रायजोफोरनो गावसोरल' हाबनानै थाहैगोन ओमफ्राय उनाव गुसुआव रायजोफोरनो खोन्थाया बे मिटिङाव बयबो थांनांगौ मिथिबाय जेब्ला अडिटरियाम हलाव मिटिं जागोन होनो होनबाथाय थांदो बिराद आरामथार जेब्ला थान्दा गुसुनो बे जाहैबाय मोनसे ओमफ्राय बिनि उनाव दाना पलिटेकनिक नैबे पलिटेकनिकआ बेवहाय जोंहा मा अभाब जानांगौ जोङो आसाम गभर्नमेन्टजों मोजां रायज्लायगोन बेखौथ' न'खौ लुखागोन जोङो बेनि स्टाफ टिचिं स्टाफ थारमाने फोरोंग्रा मास्टारफोर आरो बेखौ नेग्रा पियन सुकिदार केरानि ओमफ्राय टिचिं स्टाफ बेखौ जोङो आसाम गभर्नमेन्टजों रायज्लायबावनांगौ दं न'आ जाग्रोथोंसै मिथिबाय ओमफ्राय बे जायोबा मा जायो जोंहा फिसा फिसौ टेकनिकेल लाइनाव जेसेबां साख्रि दं आइटि जेनेबा जोंना धालिगाव एनटिपिसि सालाकाटि ओमफ्राय नैबे कच फेक्टरि बेखौ टेकनिकेल लाबोनो हाबानो जोंनि गथ'फ्रानो बेहायनो साख्रि मोनगोन नङा होमबा बेखौ खालामनि बेखौ एसे समय लागोन बुजिखादोंना राभा हक गार' हक एसे बुजिखायो दा बे जाहैबाय जायखिया लुखांनायजों जेनेबा जोङो स्टाफखौ सेंसन खालामनो हानायजों जों सेस्था खालामगोन सानसे लायो ना साननै लायो ना सानथाम लायो स्टाफ सेंसन खालामनायनि थाखाय हयथ' जोङो आसाम गभर्नमेन्टआव प्रप'जालखौ हरखानांसिगोन हयथ' समाय लानो हागौ जेखिजाया न'आबो लुबाय थाथोंसै जोबनायजों जोंनि स्टाफ सेंसना जाबानो जाबाय जाहाथे बे न'आ बेखाराव थाङा नङा होमबा बे आरोखि एकदम नांथारगौ बिनि बादैबो बेहाय फरायनाय छात्र छात्रीफ्रा बहुत जेनेबा टेकनिकेल लाइननि माखासे बहुत टेकनिकेल लाइननि स्किल लाइनाव बहुत खामानि मावनो हायो बेहाय फरायनाय छात्र छात्रीफ्रा दे बेखौ नांगौ आरो मोजां जादों खिन्थु खोथाया बेनो माने नामखौ होनानै गालांबाय थाखा फैसा लाबोनानै सेंसन खालामनो हायाखैमोन जों जायखिया आसाम गभर्नमेन्टजों बा भारत सरकारजों बे सरकार दाखांनायनि उनावनो इमिडियेट जोङो बे प्रमद बर'आ होलांनाय माखासे इन्सटिटिउसनफोरनि फैसाखौ सेंसन खालामनांगौ होननानै जोङो प्रप'जाल होदों रायज्लायदों बे हिसाबै सेंसन जाना फैदों सेंसन जाना फैयोब्लाबो मा खालामगोन जेखि जाया ओमफ्राय नैबे हस्पिटाला जाहैबाय भारत सरकार एबा आसाम सरकारनि मोनसे प्रजेक्ट बियो अल आसामाव दङ बेवहाय ओरैबायदि बेहा फुल फ्लेजेड स्टाफ दंखायो मिथिबाय नार्सनिबो प्रब्लेम जाया बेहा डाक्टारनिबो प्रब्लेम जाया बे आयुष्मानाव बियो खालि बेहायल' नङा बिटिसिनि उदालगुरि फारसेबो दं चिराङाव दं मथथे मोनबा जिल्लायाव जोङो मोनफा मोनफा मोननायनि आसा दङ आरो मोनगोन बेहा प्रब्लेम जानाय नङा मिथिबाय बे आयुष्मान हस्पिटाला प्रब्लेम जानाय नङा नार्सबो प्रब्लेम जानाय नङा डक्टराबो प्रब्लेम जानाय नङा बियो पियरलि माने गभर्नमेन्ट अफ इन्डिया आरो गभर्नमेन्ट अफ आसामनि प्रजेक्टखा सेंसन
आरो जोंना चिराङावबो जागोन बियो उदालगुरियावबो जागोन बाक्सायावबो जागोन दा बेनोसै आरोबाव मोनसे मोजां खबर जोंना पर्बतजरा एसेम्बलि दाना पर्बतजराया मोनसे एसेम्बलि जाबायना आगोलाव गौरिफोरनि होयोमोन दा पर्बतजरा एसेम्बलि समष्टि हिसाबै मोनबाय आरोबाव दहाय फुङावसो आंनो दिसपुरनिफ्राय मोनसे खोथा खोन्थाहरदों जे जोंनि मानसिया आगोलावथ' जेनेबा आगोलनि सरकारनि दिनावनो अरुण'दयखौ बहुद बासिलांखाबाय बबेबा रिजेक्ट जादों बिसोरनाबो आरो जोंनि दर खालामग्रा होनबानो मोनामोन दा जायखिया दिसपुरनिफ्राय मोनसे खोथा खोन्थाहरदों जे 2000 पर्बतजरा हिसाबै गोदानै अरुण'दय थाबैनो सोसननांगौ मिथिबाय अरुण'दय स्किम जेनेबा बयबो मोना जों रायजोनो होगोन नङा होमबा जाय जाव मोनथाव बिसोर मोनबानो जाबाय अरुण'दयखौ दहाय फुङावसो दिसपुरनिफ्राय आंनो खोन्थाहरदों बेखौ फोसावनो हागोन होननानै पर्बतजरा एसेम्बलि समष्टि हिसाबै 2000 आरोबाव अरुण'दय नाम सोसननो हाबावगोन आरोखि दा गसाइगाव हिसाबैबो हागोन दतमा हिसाबैबो हागोन क'क्राझार हिसाबै हागोन सिडनी हिसाबै हागोन 15टा समष्टियाव 60,000 अरुण'दय जोङो नाम सोसनबावनो हागोन बेखौ आङो दहाय फुङाव दिसपुरनिफ्राय खोन्थाहरदों बेखौ आं ओंखायनो प्रथम वेबसाइट मा होनो बेखौ वेबसाइटखौ दा अफ जानानै दङ खुलिफिनगोन होननानै आंनो खोन्थाहरबाय दा बेखिनि मिथिबाय बे माबाया बन्द जानानै दं बन्द खालामदों खुलिगोन वेबसाइटखौ खुलिना होफिनगोन बेखिनि खोथा मिथिबाय बेनो बानायखानायखा मिथिबाय आलु होन थासुमलि होन मा जेखि जाया बेफोरखौ मेचिनाव होनानै थासुमलिनिफ्राय मा जायो आलुनिफ्राय मा जायो बेसरनिफ्राय मा जायो टमेट'निफ्राय मा जायो बेफोरखौ माने मेचिनाव होनानै प्रसेस खालामनानै बानायग्रा जोङो मैया गलादाङाव मोनसे गायसनबाय 41 crore बेसेबां बेलाय 41 कोटी नुफेरबाय मालाबा माबायदि देखानाय 41 कोटी बले बियो बेसेबांलाय बेयो 27 कोटी गोलै नुफेरबाय माबायदि 27 कोटी ने बे नुखांबासो मिथिसिगोन जोङो बेखौ 15 कोटी ने माबायदि बेबा बे कच फेक्टरियाव खिन्थु बेहाय दा बाउन्डारि वाल माबा माबि होग्रोदों खोमा ना मा खालामदों जायगानि मानसिफ्रा लेबार मोनदों दा बेखौनो होनदों आं बे पलिटेकनिकआनो ओरै सावथेग्रायाबो लेबार नालाय बे सावथेग्राखौ नों रोंगौखा मा कर्स लानाय जानांगोन तारमाने बे माखासे बेनो स्किल होननाया स्किल माबा होननाया दा ओरैनो बे माखासे लेबारखौथ' जों मोनखागोन बे सिम्पोल लेबारफोरखौ जोंनिखौ लानांगौ लाया होनगोन सोर दं बेहायलाय मा मालिकआ बहा दं लेंहरनाय होननानै मोननांगौ नङा होमबा मोननांगोनथ' बहा मोनो मानसियालाय मोनगोन आं र' लेंहरनि दे सिम्पोल लेबार टेकनिकेल लाइन नङै मिथिबाय सिम्पोल लेबारखौ जोंनियानो जायगा लानानै मोननांगौ बेखौ मोनगोन दे ओरैनो हाजिरा लेबारखौ जोंनि जायगानि मानसियानो मोननांगौ आरो मोनहोगोन आं खिन्थु बे माखासे टेकनिकेल लाइननि खामानिफोरखौ जोङो बुंबाबो जानाय नङा जिहेतु जोंहा हयथ' बासबारि थिफ्रा ओनसोलाव फोरोंजों हयथ' थागोन बिसोरखौ जोङो सुबिदा एप्लाइ खालाम टेकनिकेल लाइननि मेरला थाखोमायो मिथिबाय जोंसो मिथिया बासबारि थिफ्रा एबा मंगलाजरा बा जेखि जाया बेफोर ओनसोलाव थागोन माखासे खायसे गोजानाव थांनानै फरायहैयोना साफा सानै थाखोमायो बेफोरखौ होगोन
নলয় মই কৈ আছে অনেক কম গাঁৱৰ মানুহ লোৱা নাই ক'ত লৈছে লোৱা নাই না কম আছে বেলেগ মানুহ ওপৰত লোহা উঠাই দিয়া মানুহটো লেবাৰ টেকনিকেল লাইনতো নোৱাৰিবই বা টেকনিকেল লাইনত কিছু কাম থাকে সেইবিলাকতো ক'ত পাৰিব না মাটি মুঠৰে আমাৰ নহয় এই অঞ্চলৰ ৰাইজৰ মাটিটো না नोंसोरनि रायजोनि हा नङा होमबा ना लकेल पाब्लिके সেইটো বিচাৰে কিছু কাম কৰি পেলাই যাতে খাব পাৰে ইয়াৰ কাৰণে জাগা দিছে নহ'লে সেই আদানি নিচিনা হ'ব না होमबा ঠিক আছে मिथिबाय बेबायदिनो आंमोन बे हस्पिटालखौ लुहोदो मोजाङै नङा होमबा रायजोनि बेथ' बिराद मोजां गभर्नमेन्ट प्रजेक्ट आसाम गभर्नमेन्ट आरो दिल्लीनि स्किम बेयो बिराद मोजां हस्पिटाल आरो बेवहाय जों डाक्टार बा नार्सनि थाखाय जोङो एक्सट्रा खस्थ' खालामदेरनाङा मिथिबाय बेहाय थाखाजोबो बिसिना दे जासिगोन ना बाखि नायजादो डाक्टारफ्रा होयो लकेलनि मानसिनो बाखि होयो मिथिबाय बाखि जायो लकेलनिबा बाखि बुथारा दे मिथिबाय जासिगोन ना आरोबाव फैबावगोन मेरला स्किम दङ आरोबाव लाबोबावगोन फिसा फिसा मथथे जोंना जाहैबाय नोंसोरो আপোনালোকে আমাক কষ্ট কৰি পেলাই ভোট দি পেলাই আমাক জিকাই দিছে আমাক চৰকাৰ বনাব দিছে আপোনালোকৰ মৰমটো আমি পাহৰি নাযায় আমিও আপোনালোকক যিমান পাৰে মৰম কৰিব আপোনালোকে মৰম কৰাৰ কাৰণেহে আমি জিকিছোঁ नङा होमबा नोंसोर जोंखौ देरहाहोदों अनदों जोंबो नोंसोरखौ अनफिननो रोंनांगौ जों दङ दे जासिगोन थासुमजाया जायखिया बैयाव नंखायखौ बुङाखैलै नङा बैखौ न'खौ लुग्रोनांगोन ना मैयासो फाउन्डेसन होदों लुनायाव बोसोरसेसोनि बारा टाइम लागोन थारमाने फुड प्रसेसिं इउनिट होनना बुंदों थारमाने जाग्रा लोंग्रा जेनेबा जोंनाव मा जायो मा खेथि जायो बेखौ प्रसेस खालामनानै खालामग्रा फेक्टरि आरोखि गेदेर फिसा फेक्टरिखौनो होननांगौ जाहैबाय इन्डास्ट्रि ओमफ्राय जोङो बेसेबां लायो दा सेरसेयाव 15 थाखायाव 30 थाखानि बायहोनांगौ बिसोरखौ हा दा बारायदोंब्रा बै जाग्रोथों बारायना होगोनदां दामखौ मिथिबाय नङा थिगैनो दं बे गाली দিব লাগে আবু সব কিছু হয়ে যাবে আরামত থাক আপোনালোকে যেনেকৈ আমাক সহায় কৰিছে ময়ো সহায় কৰিম আপোনালোক ঠিক আছে না বিশ্বাস নাই দে ঠিক আছে হ'ব जासिगोन दे थैंक इउ Right.